सार दिनै नोंथांमोना नैबे थिथागुरि गामिनि श्री श्री जय बिराद महामाया थानसालियाव दिनै मानि थाखाय नोंथांमोना दर्शन जाफैनाय जाखो बिनि सोमोन्दै सारमोना एसे फोरमायोब्ला। माने जों बाहाय दर्शन जाफैनाया जाहैबाय जोंनि बे 6 नं कुसुगाव समस्तियाव जाहाथे रबिराम नार्जारि सारा देरहासार जानांगौनि थाखाय आरो लोगोसे कुसुगाव समस्तियाव जेबो जेंना जेंगोना दावराव दावसि जायालासे मोजां जोङो खुंलांनो हानांगौनि थाखाय बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोफिननांगौनि सार्थआव जों दिनै आइ आफा इष्टगुरु भगबान इसोरफोरनाव प्रार्थना खालामफैदों आरोखि जाहाथे जोंनि कुसुगाव समस्तियाव जेबो दावराव दावसि जाया अहिंसाबादि राजनितिक जों खालामलांनानै बयनिबो मोननांगौ मोन्थाय बा गणतन्त्र देश हिसाबै जेनेबा बयहाबो अधिकार दं हिसाबै पाब्लिकफ्रा जाहाथे गावनि साननाय गावनि बिबेकजों मोजां रोखोमै भटफोरखौ होलायनो हाथों बा होलायथों नैबेखौ मिजिं लानानै जों दिनै आइ आफा इष्टगुरुफोरनाव जों बोर बिदों जाहाथे बाव जेबो दावराव दावसि जेंना जेंगोना जायाजासे जोङो फैगौ बिसायख'थि 22 तारिखनि जानो गोनां बिसायख'थियाव जाहाथे मोजाङै मोजां बयबो जोंनि भटार्सफ्रा लोमजाया साजाया गासैबो भट दान खालामनो हायो आरो जोंनि बिजाथि 6 नं समस्तिनि बिजाथि जोंनि रबिराम नार्जारि सारखौ बिपुल भटआव जों देरहाहोनो हानांगौनि थाखाय जों दिनै बे फुजा फार्थ'खौ खालामफैनाय जादों आरोखि। सारमोनहा दिनैनि दिनाव माने फुरा माने कनफिडेन्स दं माने बिपिएफ दोला सरकार दागोन बेखौथ' जोङो हमनानै मोनबाय सारा रायजो राजायानो जोंजों दं जोंहा बिसासाव दं आगोल जा माने गुलाय गुजाय जादोंमोन अनेक सेरा बेरा जादोंमोन दिनैनि दिनाव जोंनि नाजानायाव जोंनि खावलायनायाव गासैबो माने गोजाम दोलो हिसाबै जोंनि बिपिएफ दोलोनि फारसे बयबो जाकजमक आगान सुरबोगासिनो दं आरोखि जोंहा बेनो गृह बिसास जोङो कुसुगाव समस्तियाव 40टा समस्तिनिफ्राय बयनिफ्रायबो बांसिन भट मोननानै जोंनि सार श्री रबिराम नार्जारि सारा बिपिएफ दोलोनि नांगाल सावगारियाव भट मोननानै देरहासार जानांगौआ 100% रोखा जाबाय आरोखि। आरो खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों दिनैनि दिनाव माने बिपिएफ दोलोआ इलेक्शननि रिजाल्ट जोबनायनि उनाव माने गोमालांसिगोन आरो दा बिनि फारसे सारा मा बुङो? बिथाङाथ' दा माने गोदाव सोरावखौथ' होनखासिगोन जिहेतु गाव सोमब्रहैनानै लाहैबाय हिसाबै माने दिङा गैयै माने बैथा गैयै नावआव गाखोहैबाय हिसाबै ओरैबो रुगुं मोना बेथ' बखिखागोन फाग्लाफ्रा मा बुङो मा बुङा नङा होमबा बोरमाया माखौ जायो माखौ जाया बिदिनो बुंखागोन बखिखागोन सावरायखागोन बे ओरैनो राजनितिक बे स्ल'गानसो आरोखि बेयाव जोंहा जेबो फेक्टर नङा जोंहा बिनि फारसे जेबो साननांगौ गैया आरो सानाबाबो जागोन होननानै जों सानो आरोखि। आच्छा थेंक इउ सार। दा मेडामा दिनैनि बे समाव नैबे थानसालियाव नुजाफैनायनि गेजेराव जेनेबा दिनै मा बुंनो सानो मा फोरमायनो सानो? गिबियावनो आं खुलुमग्रोबाय ओमफ्राय नैबे जय बिराद महामाया धाम बेयाव आं सिगाङाव मालाबाबो फैफेराखैमोन खिन्थु दिनै बिराद लाखि आरो बिराद भाग्यबान बहाय फैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय फुजा होनानै माने जोंनि गोसोनि सिंनि साननाय देरहासार जानांगौनि जेनिखि साननाय आरो प्रार्थना बे नैबेहाय जों खुलुमनायनि लोगो लोगो बे रोखा जानानै फैबाय जे जोङो बेहाय नैबे 6 नं बे कुसुगाव समस्तियाव जोंना रबिराम सारा देरहानाया रोखा जाबाय आरो प्रमान मोननाय जादों आरो।